गिबि गिबियावनो बयखौबो खुलुमनाय सिबिनाय जासिहरनाय। माबा बावलायलांदोंसोहाय। दै गिलासे हरलाय, आं लोंग्रोनि। हेल' गाइस, गिबि गिबियावनो बयखौबो खुलुमनाय सिबिनाय जासिहरनाय थाबाय। नोंथांमोन ओइनो जेखाइ खबाइ लानानै एकदम ना गुरनो ओंखारलायबाय आरो ना। बोथोराबो एसे दोमैलु जाहांदों नालाय, दोमैलुबो नंद्राया आरो, गरमानो खाराखै। ओमफ्राय ओइनो मोनोना मोना नायनि। आंनि लोगोफ्रा गुरहैबायानो मालाय, आं थांसै र' गुरना हाले जानो। दै गिलासे लाबोनो, दै लोंलांनि। ओमफ्राय सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदानै हाबदो, प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै हो आरो ना। ओमफ्राय लोगोफोर, नायनोसै मा मा भिडिअ दिन्थिलांनो हायो दिनै। अब्ला नायहोलांदो थ'दो। आं बारा गोजानाव माइ गायनो, सरि, माइ गायनो मा जाखो दिनैलाय? खुगायालाय उल्थां फाल्थां जाबाय दं। लोगोफोर, मिनि नांलासै आरो दे। गरमानो अयथासार नालाय, गरमजों जाबजोंनो भइस रेकर्डआबो जालाय लांलासो। बारा गोजानाव ना गुरनो थाङा आरो ना। ओइनो जोंहानि न'नि उनखिजा मेथ'खा बा मेथ'खा नुहरदोंना, बे मेथ'खायावनो माने गुरना नायहैनोसै। बुलिजों जयस्रिजों मालाय गुरगासिनो दङ। ओमफ्राय आं इसोरखौ नुहरनानै थानो हाला, गरम सरम माने मार' गुलि होननायसो जाबाय आंना ढेकियाजुलि। ओमफ्राय नै गुरहोलांबायानो। नै नै जि दैखा, ओमफ्राय बेलावखाहाय लोगोफोर, बेलाव अयथासार बेलावखा। अब्लाबो माने गिनायखौ नायबाय थाबा नाखौ मोनजानाय नङा नालाय, लकेल ना जिहेथु मोनजाथाराखै, बेनो गुरहोलांबायानो आं। फार्स्टआवनो जाथाया मोजां। नै नै लोगोफोर, नायदो नाया नै। नुदों नुवाखै? नुदो। नै मासे मानै माथाम गोजो उथिगोन खोमाहाय। नुहराखै नैथिं, नुहराखै। नाथुर मोनदां। नैथ' आंनि असे आंगो बिजावजालि जयश्री, बे बिथाङानि न'आथ' गहपुरावसो। लुदुमिमिनो बेसेरा गथ' गोरलैखौ गारना फैनानै ना गुरनो फैदो। इबो निजे ना गुरनानै जानायनि मजायानो आलादाखाना लोगोफोर, जोबोद गोथाव मोनो, मोजां मोनो। ओमफ्राय नै गुरहोलांबाय दं। बेलावबो गिसोगारो, इबो गियो, आंबो गियो। अब्लाबो साथामबो गियोबाबो गारनायाव गैया, माने गुरहोलांबायानो दं आरो जोङो गुरगासिनो दं दा। नाया उथिदोआनो लोगोफोर, मोनदोआनो मासे मानै। आं गुरनो गुरनो सानबायानो, लोगो हारसिंबा बायोना। ओंखाम बुरजा जानोना बेखायनो सान्दुं गोसा गुरबा मालाबा दैया रानबा। मोनगोन। आयै, गांजेमा मासे मोनदोंहाय। दिनैसो गांजेमा मोनदों नै लोगोफोर। आबौनि आंनि नाखौ सोना होलाय, बारा गोबाव नेबाय थानो हायाहाय आं बेबो दैयाव। गांजेमाजों लोगोसे नायाबो माथाम माब्रै उथिदोंमोन नालाय। ओमफ्राय नै गांजेमाखौथ' खर' सेफायनानै खबायाव लायाबा जाया। बेनिफ्राय खर' सेफायगौ मानि दैयाव माने लासैबो थानो हाया देहाय। जिबायदि लासै थाबाखैथान बेलाव अरगोन होननानै साननानै आथिं आंनायदि मोसाबायानो थायो आरोना। बे दैयाव बेलाव गैया नङा, थाखाथारोहाय लोगोफोर, मा होनबावनो। बेलावखौबो गिया नङा गिसोगारो। ओमफ्राय नै दलदखौनो थानो हाया आं, आथिङा माने मावबायानो थायो आंना। आरो अरा नङा, आंखौ अरखाथारोबो नालाय। अब्लाबो ना गुरना जानायखौ बाया आरो आं ना। भखाबारि मेथ'खाबारि एकदम बेलावबारिबाबो इनो गिलायबायहाय, दसेयावनो गिनानै माने सायाव बारखोनानै थांलायबाय। खुसिया मोनबा माबायदि बाब्राबगोन बिसोरनि। हा नोङो बारा नाङाहाय, मासे मानै मोनबाबो जायो। नुहरा नैथिं। जयस्रि मादैयालाय खिनि खमायाव बायनाय। जोंखौ लालायना नोंसा माथो आङो बखानो खाव। माबायाव बायदिब्रा इयो महेश दखानाव बिदिसो नुदों आं इनि फिल्मखौ। दहायनो आं गुरहैथारनोसै। महेश दखान बायदिसो नुदों। गोदो इदि मेथ'खाबारि हाब्रुबारियाव जि ना गिदिर गिदिर खुसिया गोरै जि मोनसोगारोमोनहाय लोगोफोर। ओमफ्राय दा मा जाखोथाय, ट्रेक्टर हेवै हेवैनो खुसियाबो मोननो गैला, खांख्राइ मोननो गैला, गांजेमा एंखावरि मोननो गैला। नाथाय आङो दिनैसो फार्स्ट गांजेमा मासेबो मोनबाय आरोना, गोजोननायानो थानो हायाखै। लोगोसे खांख्राइबो मोनबावदोसो आङो। बुलिमोनाबो मोनदो, नाखौ मोना नङा मोनगासिनो दं जोङो, सोबायानो दं, सोबायानो दं। नाथाय आंनासो खबायाबो बायला, जेखायाबो बायलाजों। लोगोफोर, आं ना गुरनाया जा गुरबायहाय, खिन्थु आंनि जेखायाबो बायला, खबायाबो बायला, ओरैबायदि बायला। जेखाइ खबाइखौनो लानानै जा अयथासार गोसो होनानै ना गुरबाय आङो। बेनिफ्राय नाया सोदोंसो सोदों, सोहोलांबाय दं, गहोलांबाय दं, माने इदि जादों आरो। ना थुरि ना एसे गोलाव गोलाव गिदिर गिदिर ना मोन्दोंमोन आङो, सब गनानै ओमफ्राय खबायाव ओइ बेंसि ना, खावै नाफोरासो थालांबाय आरो ना। ओमफ्राय आङो बेसेबां ना गोबां मोन्दों, नोंथांमोना आङो दिन्थिगोन। नोंथांमोना नायहोलांबाय थाबानो गम मोनगोन आरो ना। अब्ला नायहोलांदो। आजिखालि जेखाइ खबाइखौबो बायनो हाला देहाय, 500 मानि जरासेयाव, माने जेखाइ खबाइ जरासेयावनो 500 थाखा लाथारो। आंना इयो 3 बोसोरनि जेखाइ बोराय मोन आरोना। आयो, मेथ'खा बारि नालाय एकदम मेंसोगारदो। खबाया बायलासो, नायानो गलांजोबदो आंना। पिं सुथेना लालायनोसै मनाखौ, मेंलायलायोनलाय ओइनो नुवाखै, नाया इदि गलांजोबदो आख' आंना दहयो। ना सिंग्रा बिमा मासे मोनदोंमोन, अबाव थांखो? मोनदोंथ' नोंखौ ख्राव ख्रावसो नायदों आं, सेन मोनाखै आं, नायनोल' होमबाबो मोनबाय दे नै नाफोरखौ। नाखौ लखबना गालांनि, गलांजोबदोसो। खबाइफोराव एसे। खबायानो जाथ्रा नै बायग्लिजोबनाय। ए, खबायावल' ना थानोसै। गोदान बायदों। थोद तेरिगा, नै मानैसो मोनबायानो दा नै। ओइ नोङो बांसिन मोनबाय। ओइ, मोनाखैहाय, मा एखेसो। नै माबा। आयै, थुरि ना मानै गिदिर सिंग्रा गिदिर गैलाहाय, गलांजोबदो। थुरि ना नों मानै मोनदों? थुरि नाया दं आंना। गोलाव गोलाव नों होमबाना नोंनो नाया गवाखै। मोनदों। थुरि ना गोलाव गोलाव मानै। खुसिया मासे थेफाफा दसेल'सो गुरबाय जोङो। नाखौनो गुरनोनो अहायाखै नालाय, ओमफ्राय खबाइफोरा बायला गोजा नालाय, खबाइखौ चेन्ज खालामनानै ओइ फिसाजोआ सोरनिखौ लाबोना होफैखोथाय दसेयावनो। ओमफ्राय नाखौ चेन्ज खालामनानै दसे दै लोंबाय, रेस्ट लाबाय, आरो गुरबावलायबायहाय। नाखौनो गुरनोनो अहाथाराखैमोन, माने गरमाबो गरम, अयथासार गरम, जि जोगां जोगां जाखांलायबायहाय जोङो। नोंथांमोननो आं बारा महरखौ दिन्थिबाय थानो लाजिनानै दिन्थिथारदियाहाय। आरो दा इयावनो महर मोखांखौ बासिलायगोन नालाय, ओइ जायखि बासिलायगि दा बासि बालाखा आं रागासो जोंबाय थाग्रा जाबाय। माबा इखिनि जायगायाव आं हारसिंनो मालाबानो गुरनानै हारसिं थेब्रे थेब्रे जाबाय थानो हायोमोन, नाथाय आङो लोगोफोर, हारसिं ना गुरनानै मालाबाबो जाया आरो मोजांबो मोना देहाय। ओमफ्राय आरो इ जायगायाव बिराद बेलाव दं नालाय, ओमफ्राय बेलावखौ माने हारसिंबाथाय बांसिन बानाय बानाय मोनो, ओमफ्राय लोगो थाबा बानाय बायदि मोना। ओमफ्राय अब्लाबो दिनै बादों, मानै बादोंमोन। ओमफ्राय केमेरा लाग्रा मानसिफ्राबो माबा दसे लालाय, दसे न' सिङाव हाबना थायो नालाय, नुदिया आरो। इनो ना गुरना फैखांबाय आरो जि अयथासार गरम नालाय, मोखाङाव दै एसे लाना लाबाय। ओमफ्राय नायहोलांदो लोगोफोर, आंनि ना गुरना लाबोनाया नै स्र स्र मोजां मोजां गोजाथार। ओमफ्राय खावसेया गलांखादों, फार्स्टआवनो गलांजोबखादों, नङाबा एसे गोबांसो मोनदोंमोन आङो। ओमफ्राय दा आइलानि फख्रियावनो जब्ब दुगैहैलायनोसैलाय लोगोफोर। आइलानि फख्रियाव माने हाब्रुखौ सुस्र'नो जोबोद मोजां मोनो आङो। सुस्र'ना फैनानै ओमफ्राय न'आव आराम दुगै फैलायनोसै आरो। लोगोफोर, अयथासार गरम जादों आरोना, बिराद लखिमपुराव बिराद गरम जादों, बिराद बिराद मोखांफोरानो गोसोम गोसोम जाफबजोब्बाय। साननैसो थाबावना हांगार जासिगोन खोमा ना लोगोफोर? फिसाजोनि एक्टिङा, मबाइल केमेराखौ लानो थिनबा मा मा एक्टिं खालामफ्लाबाय थायो। अब्लाबो माया जोंहाना गरम मोनदोंना मोनाखैथाय? ना हमनोसो थांबावबायहाय गरमावनो, थेवबो दा हराव मोनजासिगोन आरो ना, ना मोनजागोन आरो ना, दा हराव ना मोनजागोन लोगोफोर ना। आरो जोंहा माया जि जाखायो, नोंसोरो नुना मोनबाथ' माने माबागोनसो, मा होनो, गिगोनसो, ओरैबायदि जाखायो माने ना, आरो गावनि हमनाय नालायथ' देनजार जाखागोन इयो। लोगोफोर, फिसाजोनि एक्टिं खालाम खालाम बुंनायफोरखौ गाज्रि दामोनसै आरोना। इदिनोसै फिसाफोरालाय बिमाफोरनि सायावनो गोहो बोलो मोनखायो रायलायनो मानो। नै आंहा दुगैहोलांबायानो। नायदो लोगोफोर, दानाबा आंनि गब'लांबाय नामा? एकलेण्डआव दुगैफैलायबाय आरोना। जेबोखौनो एकलेण्डआ आंना नुवाखै। इदिसो, मालायना एकलेण्डआ बेलेग, गुवाहाटि एकलेण्डआ बेलेग, आंना लखिमपुर एकलेण्ड आरोना इयाव। ओमफ्राय लखिमपुरनि एकलेण्डआवनो दुगैनानै बेस्ट मोनो आरोना। नाथाय बेलावबारियाखौ इयावबो बारा गोबाव थाजाया, जा बेलाव दंना, खिथु खिथु होसोबोजोबगोन दा। आं ओरैनो हाब्रु सुस्र'नो होननानैसो फैदों, गिलु बालुनो जा बेलाव दंखायो। लोगोफोर, एकलेण्डआव दुगैनो जा आंना मोजाङानोमोन, नाथाय बेलावनि थाखाय एसे गिथावथाव आरोना। बेनो एकलेण्डआ आंना दैया गुबुंले जाखांफैलायथारदों। हाब्रुखौनो सुस्र'नो फैखादों नालाय, हाब्रुआ आरो गोजावबावलायदोसो। एसे सुस्र'ना थांनानै दा न'आव दुगैहैलायनोसै आरोना। दुगैनोनो अहाया, आंनि एकलेण्डआ बेस्टथार। गामिनि एकलेण्ड बायदिलाय अबावथो जाबावनो आरो, नंगौना नङा लोगोफोर? जाबायहाय सान्दुं। दाखालियाव फिस्लायाव गाफ्लांदों फाग्लि। अबेयाव? बेयाव फिस्ला गैया आरो। फिस्ला दं इयाव? मिथियाना आङो, आंलाय मा मिथिगौ फिस्ला दं नामा। फुख्रियानो बारा गिदिर नङा, थेवबो इयावनो दुगैनो फैबाय थायो। जाबाय, थुदो, दुगैना लाबाय एसे। थु, थु, थु। जाबाय, दोनदो दोनदो, बारा माबाबाय थाबा। देखांबाय बाजैना जाबाय। नायदो लोगोफोर, आंनि नाया गांजेमा मासे, खांख्राइ मासे, ओमफ्राय ना इखिनिखौ मोनदों आरोना। दा इखौ माजों संना जानाय जायोथाय? बेनिफ्राय गांजेमा एंखावरिखौथ' आङो बाथोन जागोन, बोथिनै जाखागोन इयो आंना। ओमफ्राय मानैसो दंबोयो, इखौ सोमना दोननाय जाबाय आरो गोथां गोथां, जिहेतु नाबो मोन्दोंमोन नालाय। अब्ला नोंथांमोन, आंनि दिनैनि ब्लग भिडिअ बेसेनोसैमोन। नोंथांमोना नायनानै मोजां मोनबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनखौ थुनानै हो आरोना। लोगोसे जाय जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदो, बिथांमोननि थाखाय रोजा रोजा साबायखर जाबाय जासिहरनाय थाबाय नोंथांमोन। अब्ला बाय बाय, गोजोन्थों।